बिपिएफआ 15 बोसोर रायजो सालायदों। बे 15 बोसोर रायजो सालायनायाव बिथाङाथ' जेनेबा इयो मोनाखैब्लाबो बियो सरकारजों दंमोन। बावखुंग्रिखौ डेभेलप खालामनो थाखाय बियो माखासे पेकेज लाबोनानै बियो बावखुंग्रिनि माखासे दालां बायनाय माबा बिदिनो लामा सामा जौगायो, बिदिनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ सुबिदा होनो हायोमोन। जों बे बावखुंग्रि हिसाबै माने गोरलै जाबाय जे जोङो फैगौ सेप्तेम्बर दाननि जेनाखि बिसायख'थि बे बावखुंग्रि हिसाबै जोंहा उदांस्रि जेनाखि नार्जारि बिथाङा गोरलैयैनो देरहाबाय होननानै जों हमनो हायो। जों ओरैनो दा मेम्बारशिप ओरैनो थ्र' खालामनाय हिसाबै जोङो 13,000सो भट अलरेडि जोंनि आखायाव दंखायो। आरो दिनै बावखुंग्रि हिसाबै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जेनाखि साख्रि बाख्रिनि खोथा दंमोन, जेनाखि जौगाखांनायनि माखासे लाइमोन इउथ्सफोरनि थाखाय जेनाखि थांनानै थानाय जेनेरेसन माबा मोनसे चान्स बा सुबिदा मोननांगौ, बेफोर दिनै जेबो गैया। बेनिखायनो दिनै बिथांनि जेनाखि एक्टिभिटिस बे 15 बोसोर 20 बोसोराव जेनाखि बिथांनि एक्टिभिटिस, बे एक्टिभिटिसखौ पाब्लिकफ्रा नुनानै रायजो राजाफ्रा नुनानै आनसेटिसफाइ जादों। गोदान मोनसे स्ट्रं मोनसे मजबुत पार्टि नागिरै राजनितिक हान्जा नागिरै दिनै मोनबाय। बे मोननानै दिनै बयनिबो गोसोआव रंजाखांनाय फैदों, खुसि मोनदों। बयबो रावखौबो बुंनांला, ओरैनो गामिफ्राव थांबाबो सासेबो जोंखौ दासिमबो जोंखौ मिसबिहेभ खालामफेराखै। खुनु दिन सासेबो जोंखौ बुंफेराखै जे माने नोंथांमोना जोंनि गामियाव फैनाङा मानाङा बिदि जोंखौ बुङाखै। एपिभिखौ दाफुंनानै लाबाय नोंथांमोना, समायखिरा लाबाय, माबायदि मोननो हादों बावखुंग्रि हिसाबै? ओरैनोथ' जोङो बावखुंग्रि हिसाबै माने दानाया बे पार्टि हिसाबै दायाखै, बेखौ रायजोफ्रानो जनजात माने जिमान बावखुंग्रियाव माने जनजातिफोर दङ, जाथि माहारि हारि धर्म माने निर्बिसेसे माने रावखौबो हिंसा खालामाखै। बेखायनो दिनै बे ब्लक कमिटिखौ दाफुंनो हानाया जोंनि थाखाय, जोंनि एपिभि दोलोनि थाखाय गोरलै जादों। मानो होनोब्ला गासिबो जाथिनि दिनै मुसलमानानो जा आदार कास्ट जिमान माने बर'नि अनगायैबो गासिबो हारि माहारिफ्रा गासिबो जइन जादों आरो लोब लोब फैदों। जिनाखि बावैसो बुंलांनाय सासे बिबुंथिगिरिया बुंलांदोंमोन जे बिपिएफनिफ्रायबो फैगासिनो दं, इउपिपिएलनिफ्रायबो फैगासिनो दं। माने जों बे बावखुंग्रि हिसाबै माने गोरलै जाबाय जे जोङो फैगौ सेप्तेम्बर दाननि जेनाखि बिसायख'थि बे बावखुंग्रि हिसाबै जोंहा उदांस्रि जेनाखि नार्जारि बिथाङा गोरलैयैनो देरहाबाय होननानै जों हमनो हायो। जों ओरैनो दा मेम्बारशिप ओरैनो थ्र' खालामनाय हिसाबै जोङो 13,000सो भट अलरेडि जोंनि आखायाव दंखायो। आरो जों पाब्लिकफोर फैगासिनो दं, गुबुन माहारिफोरनिफ्रायबो फैगासिनो दं, गुबुन हान्जानिफ्रायबो फैगासिनो दं। मानो होनोब्ला दिनै बावखुंग्रि हिसाबै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जेनाखि साख्रि बाख्रिनि खोथा दंमोन, जेनाखि जौगाखांनायनि माखासे लाइमोन इउथ्सफोरनि थाखाय जेनाखि थांनानै थानाय जेनेरेसन माबा मोनसे चान्स बा सुबिदा मोननांगौ, बेफोर दिनै जेबो गैया। आरो बावखुंग्रि हिसाबै दिनै बिथाङा 20 बोसोर बिपिएफ पार्टिजों थादोंमोन। बिपिएफआ 15 बोसोर रायजो सालायदों। बे 15 बोसोर रायजो सालायनायाव बिथाङाथ' जेनेबा इयो मोनाखैब्लाबो बियो सरकारजों दंमोन। निस्सय बियो बावखुंग्रि हिसाबै बावखुंग्रिखौ डेभेलप खालामनो थाखाय बियो माखासे पेकेज लाबोनानै बियो बावखुंग्रिनि माखासे दालां बायनाय माबा बिदिनो लामा सामा जौगायो, बिदिनो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ सुबिदा होनो हायोमोन। बिथाङा नाथाय मावाखै। बेनिखायनो दिनै बिथांनि जेनाखि एक्टिभिटिस बे 15 बोसोर 20 बोसोराव जेनाखि बिथांनि एक्टिभिटिस, बे एक्टिभिटिसखौ पाब्लिकफ्रा नुनानै रायजो राजाफ्रा नुनानै आनसेटिसफाइ जादों। आनसेटिसफाइ जानानै दिनै गोदान मोनसे स्ट्रं मोनसे मजबुत पार्टि नागिरै राजनितिक हान्जा नागिरै दिनै मोनबाय। बे मोननानै दिनै बयनिबो गोसोआव रंजाखांनाय फैदों, खुसि मोनदों। बयबो रावखौबो बुंनांला, ओरैनो गामिफ्राव थांबाबो सासेबो जोंखौ दासिमबो जोंखौ मिसबिहेभ खालामफेराखै। खुनु दिन सासेबो जोंखौ बुंफेराखै जे माने नोंथांमोना जोंनि गामियाव फैनाङा मानाङा बिदि जोंखौ बुङाखै। जोंखौ हानाय माने वेलकाम खालामदों। रायजोआनो जोंखौ मिटिं खालामहोयो, रायजोआनो जोंखौ लिंहरो, फै नोंथांमोना फैथारनानै मिटिंखौ खालामथारनांगौ आरो देग्लाय जोंहा बावखुंग्रि हिसाबै सोलायनायखौ लाबोथारनांगौ होननानै बुंदों। बेखायनो दिनै बे ब्लक कमिटि दानायाबो इजि जादों जोंनि थाखाय। आरो जों माखासे जोंनि प्राइमारि कमिटि दानाय बेबो इजि जालांगोन जोंनि थाखाय। माने बेयो जोंनि थाखाय फेक्टर जाला आरो माने जोङो अलरेडि जोंनि थाखाय हाजार मानसिफ्रा हाजार जाथिनि सुबुंनि मानसिफ्रा जोंखौ हेफाजाब होगासिनो दं, हेल्प होगासिनो दं। बेखायनो जोंहा इजि जागोन भट दानाया। हानाया रोखा खाथां जों देरहानाया बे नोंथांमोना समखौल' नेनानै था। फैगौ सेप्तेम्बर दानाव जों जे खाथां उइनार जाबाय, बेयो नोंथांमोना दिनैनि नोंथांमोना डायरियाव लिरनानै दोन जे उदांस्रि नार्जारिया बावखुंग्रि हिसाबै देरहाबाय होननानै। बेयो खाथां।